खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय दिनै आङो नारजिजों अमा संनो नागिरदों नारजि आरो अमा आरोना थुदि बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो नै नारजिया बेयाव सारायखौ गुदुं खालामना लादों आरो आङो नारजिखौहाय माबागोन आरो इखौ बेयाव होनानै गेस्रेम खालामनानै सेफ्लेगोन आरो आङो नै नारजिखौ आङो आखाइजों बेलथाय बेलथाय होदों आरोना बेयो गेस्रेम जानायनि नै ओरैजाय अमाया माबाबाय आरोना नै बेखौ रुदबदोंमोन जाबायबो बेखौ दा खांनोसै एसे नांबावगौ जाथ'आखै जाबाय आरोना नारजिया बेखौ दा दाबोराव खांना दोनसै नै नारजिखौ आं सिख्रुबनोसै आरोना आयौ मानसि एसे नुखो नैबेयाव सामब्राम गुफुर हाइजें बानलु जिरा गासिखौबो होना होबाय आरो बेखौ दा मिक्सिआव होनोसै आरो पेस्ट खालामना लानोसै नै आंना पेस्ट खालामनाया जाबाय आरोना मस्ला मस्लिया नै सारायखौ जाननो लाबाय दा थाव होनोसै पियाजखौबो नै रेडि हाना लाबाय आङो थावा दुंबाय नै दा पियाजखौ होनोसै नै पियाजआ खामबाय आरोना दा आङो अमाखौ होनोसै दसे खोबथ'नानै हालदैफोरखौ होगोन आरोना हालदै संख्रिखौ नारजिजों अमा जानोसै दिनै जि गोबावनि उनाव नारजिजों अमा नै दा आङो हालदै संख्रिखौ होनोसै आरोना संख्रि हालदै होबाय आरो नै दा आङो मस्ला मस्लिखौ होनोसै आरोना खोबथाना दोनथ'नोसै नैयाव दा मानिमुनि सायनो नागिरदों आरो नै मानिमुनिया जि साफा साफाखा मानिमुनिया ओमफ्राय बे मानिमुनिखौनो मानिमुनिजों नैबे माइसुन्द्रिजों बाथोन देबावगोन आरोना नै सायबाय दं आरो जोङो माइसुन्द्रिया नै फ्रिजाव दोननाया इदि रानजोब्बाय आख' नै अमाया जाबाय आरोना एवथ्रमनाया बाराबाथाय मेजेमा गजोबगोन नारजिखौ होनोसै आरोना नै नारजिया होनोसै गोसोम नुखाबाय माथो वाव
दसे खोबनानै दै होनोसै आरो नारजिजों अमा दिनै नै दहायाव मस्लाखौ माबा खालामनाया बेयावनो होबाय आरो आं दैखौ दा दैखौ होनोसै आरो जाबाय खोबना दोननोसै बरियानो गोदौबाय थाथोंसै नै बेयाव दालि रुदों आरो ओमफ्राय दा लाइ होनोसै दालिजों लाइ हरजोबदो जि गोथाव मोनखायो आं बिदि जानो खोबथ'ना दोनथ'नोसै कुकारावसो होदों आरो ना थाव साव जेबो होआखै अकल रुदोल' नै ओंख्रिया माथो गोदौनानै इदि जाजोब्बाय जिं जिं नारजिया जिं जिं सिथाबजोब्बाय नै खोबनाया माबा जादोंना वाव बरिया गोदौबाय दं आरोना आंना नारजिजों अमाया नै मानिमुनि आलु गोरलै आरो बेयो मानिमुनि आलु गोरलै बेखौ फ्राय खालामनोसै ओमफ्राय नै ओरैयो चाटनि आरो बेयो काबुलि बुट बिगुर जिरना लादो आरो काबुलि बुटखौ बेयो मानिमुनि बेयो माइसुन्द्रि आरो बे बानलु थाइब्रै हाइजें बेखौ बाथोन देनोसै आरो मिक्सिदावसो डाइरेक्ट होगोन आरो थौसियाव देला आरो मिक्सिदाव होनोसै बेखौ एवनोसै नै बेयाव साराय जानना लाबाय एवनो थाखाय पियासबो दरसे सामब्राम बेयो सामब्राम गुफुरा बेखौनो गथा गथासो होगोन आरो देलायलाया बे मानिमुनि आलु गोरलैखौ मिस्टार दासो एवगोन आरो आं नारजि संबाय दं नालाय नै आंना नारजिया बरिया गोदौबाय दं आरोना नै बेखौ आङो एकदम आमथा आमथा खालामगोन आरोना वाव आंना नारजिजों अमाया जाथारसिगोन आरोना नै ओंख्रियाव दुन्दिया होनो थाखाय जोंनि गायनाय बागाननिफ्राय दुन्दिया खाहैनाय आरोना बागाननि दुन्दिया खानि नै जोंहानि दुन्दिया बागाना खानोसै आं खेबसेयावनोसो आरोना फुगोन बारो जि गोजौ गोजौ जाखाबाय जाना दुन्दिया बागाना जाबाय नै बारा बुरजा बुरजा होआ एसे एसेल' होगोन एबार दुन्दिया होनोसै आरोना बरिया नुखाबाय नै संख्रि साखिनायसै आरोना एसे नांबावगौ संख्रि जाबाय खांनोसै जाबाय नै नारजिखौ इयाव हायख्लायनोसै आरोना नै जोंना जानो थाखाय रेडि जाबाय आरोना गासिबो मोनजोब्बाय नै खुरनानैबो लाजोब्बाय आरो जोङो रेडिनो नै बेयो नारजिजों अमा बेदरा नै बेयो अमा बेदर आरो बिलाहि भाजि ओमफ्राय इयो
मानिमुनिजों आलु फिसा भाजि ओमफ्राय नैयो माबाया मा होनोमोनलाय इयो काबुलिजों माइसुन्द्रि बाथोन ओमफ्राय नैयो बानलु सिब्र' बिदिब्ला जाग्रोना लानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ओंखाम जानायखौ बिदिबा जानोसै नारजिजों अमाखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि ओंखाम जानायखौ बानलु सिब्र' दा फार्स्टआव नारजिजों अमाखौ ट्राइ खालामग्रोनि आरोना गोथाव जादोंना जायाखै नारजिजों अमाया माबायदि जादों वाव गोखायाबो एकदम जखानि जादों आरोना अमा मेजेम दे बियो नारजिजों अमा मेजेम अयथासार गोथाव जाखायो ना दा नै बियो बिलाहिजों अमा एवनाय आरो बेबो बिराद गोथाव जादों नै बियो मानिमुनिजों आलु एवनाय बेबो बिराद गोथाव जाखादों बे मिस्टार एवदोंमोन आरो मानिमुनिजों आलुखौ ओमफ्राय बाथोनाबो मिस्टारानो माबादों आरो गासिबो ओरैबायदि गोथाव जाखादों आरोना बुंनो खोथा गैया माने ओरैबायदि गोथाव जादों सोर सोर नारजिजों अमाखौ मोजां मोनो कमेन्टआव खोन्थाहरदो आंथ' बिराद गोथाव मोनो नारजिजों अमा अयथासार गोथाव आरो बिराद गोबावजोंसो जानाय जाखादों आरोना जोङो नारजिजों अमाखौ पूरा स्लिम जाजोब्बाय आङो नै जेबो गैला बे हारासो आरो ओमफ्राय बिलाहि बिगाब आरो गैला पूरा स्लिम दिनै ओंख्रियाबो गैला नै ओरैबायदि गोथाव जादोंमोन आरोना बेखायनो स्लिम जाजोब्बाय आङो